3,44,33,000 जिथु थाखा बे थाखाखौ बिथांमोना दिरुनना लाबोनानै खामानि मावनो हायाखिसै 2020 आरो 21 फाइनान्सियेल इयाराव गंबेसे PMAY न' लुनाय जाखो 21 आरो 22 बे फाइनान्सियेल इयाराव बे परिबर्तनकामी प्रमोद बर' सरकारनि डिपुटि चिफ गोविंद चन्द्र बसुमतारिया PNRD डिपार्टमेन्टनि जिथु PMAY आसनि बे आसनियाव दासिमबो बिथाङा गंसेबो न' स्टार्ट खालामनाय जायाखै होनना बुंबाय जागायनाय आरो दिनैसिम जागायनाय जिथु सेसन बे सेसनाव जोङो BPF दोलो हिसाबै खुब कनस्ट्राक्टिव भाबै जोङो बाहागो लादों आरो सरकारनो खाथियाव जों गोबां तथ्य बा गोबां जोङो प्रश्न खालामदोंमोन आनस्टार्ड कुइसन हिसाबै जोङो नाय खमैबो 50टा प्रश्न जोङो बिनि उत्तरखौ मोननो हाबाय आरो जोङो हाउसआव मैयानिफ्राय दिनैसिम 31टा कुइसन एन्सार जों मोननो हाबाय दा जिथु बाजेट 722 crore जिथु बाजेट बे बाजेटआव देग्लाय हयथ' जोङो आसा खालामदोंमोन जों बिनिख्रुइ आरो बांसिन जोङो स्टेट गभर्नमेन्टजों बा WPTDC जिथु जोंनि BTCनि नडेल डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो हयथ' आरो साबसिनै एसे बांसिनै बिनानै लाबोनो हागोन खोमा जों बे आसाखौ दंमोन नाथाय बे आसाखौ जोङो नुनो हायासै जोङो बयबो नुबाय मैयानि बाजेट प्लेसाव जे 19-20 आरो 20-21 बे मोननै बोसोराव 671 crore बाजेट दङमोन दा बे 671 बाजेटखौ जोङो 19-20 आरो 20-21 बे बोसोरनैयाव जों बेखौ मोननो हादोंमोन किन्तु सेमोनहाय 271 नि सायाव 10% प्लास जानानै बाजेटआ सेमोन एप्रुभेल जानांगौमोन 21-22 आव आरोखि दा 21-22 आव किन्तु जों नुबाय 600-650 कौटिल' बाजेट दङमोन आरो बे 600-650 कौटिनि सायावनो 10% इनहेन्स खालामनानै बारायनानै 722 crore बाजेट मैया प्लेस खालामबाय दा बे हिसाबै जिथु इनहेन्समेन्ट पलिसि आसाम गभर्नमेन्ट आरो BTCजों जिथु बोसोरे 2004 सननिफ्राय जिथु माने बाजेट प्रभिजन खालामबोनाय बे बाजेट प्रभिजनखौ नायोब्ला 10% एनुवेलि इनक्रिज जाबोदोंमोन किन्तु थांनाय गभर्नर रुलाव हयथ' बाजेटआ थांनाय 19-20 नि जेसेबां एल'केसनमोन 671 बे 671आनो 20-21 आवबो नुजादों आरो 21-22 आव किन्तु बिनि 10% बारायनांगौमोन किन्तु 671 नि गाहायावसो 650 आवनो बिथांमोना सिमाबद्ध जादों आरो जोङो मोनथिबाय बिथांमोना बे 650 कौटि थाखाखौबो थांनाय 31 मार्चसिमाव गासिबो बाहायजोबनो हायाखिसै नाय खमैबो माने 250 crore थाखा बिथांमोना बाहायनो हायाखिसै आरोखि माने 650 कौटिखौनो बिथांमोना 250 crore थाखा बाहायनो हायाखिसै आरो देग्लाय जिथु 722 crore बाजेट खालामबाय बाजेट खालामबाय आरो जोङो आगोलनि बायदि एनहेन्समेन्टखौ नायोब्ला जोङो 800 कौटिनिबो बारा जोङो मोननांगौमोन आरोखि दा जों बेखौ मोनाखिसै दा जेखि जाया बेखौ स्टेट गभर्नमेन्टजों मोजाङै रायलायनानै हयथ' लाबोफिननायनि सुबिदाखौ लागोन जों बेखौ आसा खालामदों बाजेट जुथुमाव नुनो मोनदों ना बे WPT नङा थारमाने BTR एकर्डनि जिथु 10.1 आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकार 50-50% शेयारिंआव बोसोरथामाव
बोसोरसेयाव 500 1500 कोटी 1500 करोड़ टाका एनेक्सार 2 एनेक्सार 3 आरो एनेक्सार 4 आव होनाय अनुष्ठान प्रतिष्ठान इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जिथु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ भारत सरकार आरो आसाम सरकारा थांनाय 2020-21 आरो 21-22 आव बिथांमोना बाजेट प्रभिजन खालामदोंमोन 20-21 आव 250 कोटी सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 250 कोटी आरो फ्राय 21-22 आव स्टेट गभर्नमेन्टआ मैचिंग शेयर हिसाबै जोंनि जिथुनाखि WPT बाजेट 78 ग्रान्ट्स बेवहाय 200 कोटी बाजेट एलोकेशन खालामदोंमोन दा देग्लाय जिथुनाखि बाजेट प्रभिजन लाखिनांगौमोन बेवहाय जों बाजेटखौ नुनो मोनाखिसै दाबरे बै इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ खामानि मावनो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम जिथु कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ सिनसियारलि स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माने लाखिबोदों नाथाय BTC गभर्नमेन्टआ कोनो प्रपोजाल कोनो कनसेप्ट बा बिनि मा होनो डेभेलपमेन्ट जिथु प्रजेक्ट प्रपोजाल बेखौ एप्रुभ खालामनानै लिरनाय दङ इन रोड सेक्टर सिन्स द इनसेप्शन अफ BTC द PWD हैज डेभेलप्ड मोर देन 4,069.605 4,469.605 kilometer of surface road and more than 2,990 numbers of major and minor RCC bridges बिसिबां जाबाय होननानैनो बिथाङा माने बाजेट माबायाव दाखिल खालामदों बिनिफ्राय नोंथांमोना बुजिदो 15 बोसोराव जुदि 4,469 किलोमीटर फाखा लामा बानायनो हानाया ब्लेक टपिं लामा बानायनो हानाय सरकारा जेबो मावाखै होनजायो ना बिथांमोना मोजांखौनो मावदोंमोन होनजायो बे रायजो राजानि सायाव बिजिरनाय थाबाय जेराव जोंनाव मात्र 19 थाल' RCC दलां दङमोन दा RCC 19 थानि गेजेराव दिनैनि दिनाव 2,990 खान 2,990 खान माने दंफां दालांखौ फाखा दलाङाव कनभार्सन खालामनाया दलां फाखा दलां मावनो हानाया बे सरकारा 15 बोसोराव मावनो हादों होनजायो ना मावनो हायाखै जेबो मावाखै होनो बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन होननानै आं रायजो राजानि खाथियाव बेखौ खोन्थाहरनाय जाबाय सरकार होननानै बिथांमोना क्लेम खालामनानै लायो रायजो राजानि सिगाङाव परिबर्तनशील सरकार होननानै बुंनानै लाग्रा जिथु सरकारनि सासे PNRD डिपार्टमेन्टनि EM तथा BTC नि डिपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया जे मोनसे स्वीकारथि जे जोङो मोनसे कुइसन सोंदोंमोन आंनि मोनसे प्रश्न दङमोन हाउ मेनी PMAY ग्रामीण construction started during the financial year 2021-22 बे आंनि प्रश्नमोन तारमाने 2020 आरो 21 फाइनेंशियल इयाराव गंबेसे PMAY न' लुनाय जाखो आं बेखौ प्रश्न खालामदोंमोन बिथांनि उत्तरा जाहैबाय नैबेबादि बिथाङा जोंनो प्रश्ननि उत्तर बिथाङा सही खालामनानै जोंनो हरबाय एन्सारखौ हरबाय बेवहाय बिथाङा ओरैबादि लिरबाय not yet started in the financial year 2021-2022 2021 आरो 22 बे फाइनेंशियल इयाराव बे परिबर्तनखामी प्रमोद बर' सरकारनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारिया PNRD डिपार्टमेन्टनि जिथु PMAY आसनि बे आसनियाव दासिमबो बिथाङा
गंसेबो न' स्टार्ट खालामनाय जायाखै होनना बुंबाय। दा बे बिराद खामानि मावदों ना बिराद खामानि मावाखै बे प्रमान जायोना जाया? दा बिथांमोना बा बिथांमोननि जिथुनाखि प्रश्ननि उत्तर बेखौ रायजो राजाफ्रा बिजिरगोन होननानै रायजो राजानि खाथियाव बे सोंनाय आरो फिननायखौ आङो रायजो राजानि खाथियाव अबगत खालामनाय जाबाय। तो मावनो हायोब्लाथ' मोजां, आरो मावनो हागोन ना हाया बेखौथ' दुइ फाथरनि सिन जि मुला बारिब दुइ फाथरनि सिन होननाय मोनसे शास्त्र दं। बिथांमोना मावनो हागोन ना हाया बेखौथ' जोङो बोसोरसेनि बारा जोङो बिथांमोननिफोरखौ जोङो रायजो राजाया नुनो मोनबाय। 2 बोसोर माने मोननै फाइनान्सियेल इयारनि फैसा मोनसेयावबो बिथांमोना 5 किल'मिटार ब्लेक टपिं लामाल' मावनो हायो। बेखौ नोंथांमोना बिसार खालामनानै नायबानो जाबाय। तो जों बयबो खोनाबाय थायो, दहायबो नोंथांमोना 17 बोसोराव आगोलनि सरकारा मा मावखो होननानै नोंथांमोना खोनादों निस्सय। दा 17 बोसोराव जोंनि हाग्रामा महिलारि सारा बिथाङा मा मावदों मा मावाखै बेखौ जों बुंनानै लानांगौनि दरखार गैया। बेखौ रायजो राजाफ्रानो नुनाय, आरो रायजो राजाफ्रानो बेजों माने समान बेहाय उपभोग खालामबोनो हानाय रायजो राजाफोर। दा बे हिसाबै आं नोंथांमोननो मोनसेल' उदाहरन होगोन। बे उदाहरनानो जाहैबाय जय मुसाहारि, जोंनि BPF MCLA बिथाङा PWD डिपार्टमेन्टनि EM तथा BTCनि चिफ प्रमद बर'नाव मोनसे सोंथि सोंदोंमोन। थांनाय 10 फेब्रुवारि 2003 BTC सुक्तिनि आगोल एबा BTC सरकार दाजेननायनि सिगां BTC ओनसोलाव सारा BTC ओनसोलाव कय किल'मिटार ब्लेक टपिं लामा दङमोन? गासै कयथा लामा ब्लेक टपिं दङमोन आरो टटेल कय किल'मिटारमोन? आनिफ्राय फाखा दलां कयथा दङमोन होननानै बिथाङा सोंथि लाखिदों। बिनि प्रश्ननि उत्तराव चिफ बिथाङा होदों जे गासै फाखा दालां 19था 19था फाखा दलां दङमोन BTC सुक्ति जानायनि सिगां, अथबा हाग्रामा महिलारि बिथाङा BTC सरकारनि चिफनि बिबान लानायनि सिगां। फाखा लामाया गासै 238 किल'मिटार 238 किल'मिटार टटेल गोलाव बेल' दङमोन। आरो बिथांनि जिथुनाखि बाजेट मैया जिथु माने EOP दाखिल खालामबाय, बेयावनो बिथांनि जिथु बिबुंथि रोखा रोखा लिरनाय वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट, बेवहाय आंनि मोनसे सोंनाय दङमोन। हाउ माच फान्ड वाज एल'केटेड आन्डार वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट इन द हेड अफ MNR नन सेलारि नन प्लेन आन्डार 17 मेंटेनेंस एंड 14 मेंटेनेंस फॉर द फाइनेंशियल ईयर 2020 and 21। वाटार रिसोर्स डिपार्टमेन्टआ बोसोरे दैबानाजों खथि जानाय बा दैबानाजों खुरखा जानाय जायगाफोरखौ बा माथावरिफोरखौ मेंटेनेंस खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ एक्सट्रायै नन प्लेन फान्ड एल'केशन खालामनानै हरो। दा 2021 आरो 22आव 3,44,30,000 फैसा बाजेट एल'केशन खालामदोंमोन। दा बे बाजेट एल'केशन खालामनायखौ बिथांमोना माबादियै एन्सार होदों बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। जे BTC did not receive the allocated amount from Government of Assam under 17 maintenance and 14 maintenance for the financial year 2020 and 21। थांनाय बोसोराव दैबानाजों बा थांनाय बोसोराव एथ' बाना जादोंमोन बा एथ' अखा हादोंमोन, बेखौ मेंटेनेंस खालामनो थाखाय
आसाम सरकारा थिनानै दोनखानाय 3,44,33,000 जिथु थाखा बे थाखाखौ बिथांमोना दिरुनना लाबोनानै खामानि मावनो हायाखिसै दा बेखौ फैलार होननांगौ ना मर साक्सेसफुल डिपार्टमेन्ट बा बिटिसि गभर्नमेन्ट होननांगौ बेखौ आङो राव नागिरनानै मोनाखिसै बिनि सायाव निस्सय बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव मा बुङो बेखौ आङो रायजो राजानो आं खोन्थानाय जाबाय नैबेनो जाहैबाय कुइसन एन्ड एन्सार बेवहाय बिथाङा बेबायदि एन्सार जोंनो लिखित भाबै एन्सार होदों धन्यबाद